ओके है ना? चलो आदमी ज़्यादा है ना। लोगोफोर नै जों दिनै गंगा फुजानि गौराङाव दुगैनो थांगासिनो बेखायनो बयबो ओंखारदों नै खिथ' दंजोबो ना दा जों थांसिगोन आरो नै सेम्पुबो लाबाय बायनानै बिनि उनाव गौराङाव थांसिगोन दुगैनो बयबो लोगोफोरजों नोंथांमोना नायलांबायल' थादो गंगा फुजायाव जों माबायदि दुगैयो ना मा होनो नायलांबायल' थादो भिडिअखौ जोबजासिम मोनथिबायना बाइकनि लाइनआपखौ नायदो नोंसोर नोंथांमोन बाइकनि लाइनआपखौ थांनो ओंखारबाय जों थांसिगोन नै आं गाखोसिगोन गेदेरा थाबायगासिनो साइकेलखौ बारखोनांसिगोन गारिया खर' जाथारबाय दा बिनि उनाव नायलांबाय थादो लोगोफोर जों गौराङाव लोगो हमहैसिगोन ना मा होनो नायलांबायल' थादो भिडिअखौ जोबजासिम बिराद डेन्जार एगजाम होग्राफोरबो दं बिसोरा भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन मिथिबायना लोगोफोर स्किप खालामालासे भिडिअखौ नायलांबायल' था मिथिबायना सालायबाय बयबो साइकेलखौ दा थांगासिनो जों सालबारि मोनबाय जों माहाय थांनो नागिरगासिनो दा गौराङाव दुगैनो थांगासिनो दं औ मानि थाखाय गंगा फुजानि थाखाय औ गौराङाव दुगैनो थाखाय फुल लादों जों मानि थाखाय बेखौ लाखो मानोना फुजा होनांगौ गौराङाव दुगैबा गंगा फुजा आंना गारिया थालांबाय थायोलै लोगोफोर नै आइया गंगा फुजा होग्राफोरजों मा जानोब्रा फाइनालि लोगोफोर जों सफैबाय नै गौराङाव दा बिनि उनाव जों एसे फुजा होनानै दुगैसिगोन आरो ना जों नायलांबाय थादो ओइ लामायाव बिदिनो थांखो बै दजा जोंनियाव हलि गाइस जों सफैबाय बिदि सालायो गारिखौ हा बिदि सालायो ओइ होनो मेरा चप्पल रह गया यार मेरा चप्पल होनो नामा चप्पल रह गया था इसलिए वापस आया नै लोगोफोर दुगैनो फैदों मेला मानसि माने दं आरोना दंसाबो गिदिरा माबा खालामगासिनो नायलांबाय थादो जायोब्रा ना जायोलै बयबो बिबार जरासे होबानो जाबायब्रा नायदो मन्दिर बानायगासिनो गेदेरा लोगोफोर वाव गय फाथैफ्रा लाब्रो लाबलि दा मोननाय नङा फाग्लानि नै लोगोफोर बयबो बिबार होनानै खुलुमबाय दा बिनि उनाव बिबार होबाय गाइखेर होबाय फाथै जरासे होबाय गय जरासे होबाय ओमफ्राय जेवारि बाथिखौ सावनाय जायासै जों दुगैखांबाय नै आसोला नै सारा फुजा होगासिनो नायनो हागोन सार अ सार माबायदि मोजां नायलांबाय थादो जादों बिनि उनाव जों दुगैसिगोन गोगोमनो ओइ बयबो खुलुमजोब्बाय दा जों बिनि उनाव बयबो दुगैसिगोन गेदेराथ' दुगैनानै फैबाय नायदो नै गेदेरखौ वाय बिनि उनाव दुगैसिगोन नै सासे
नै फाग्लासो खादों आं गासिबो दा बेनि उनाव जों दुगैसिगोन मिथिबाय लोगोफोर नायलांबाय थादो आंबो खुलुमखांबाय दा खुलुमखांनायनि उनाव बयबो दुगैसिगोन जाबाय जाबाय हरलाय बे हरलाय मालफ्रा अबे मानो थुलु नांगौ दै नांखाबाय ना फालाव ओइ ओइ Oi, udah hasil apa? Kebra. Oke, ada what? Ayo, kamu Aduh, nak kirim dong. One, two, three. मादैमोना दुगैनानै थांसिगोन दा बयबो थांजोब्बाय जोंल'सै बारा गैला मानसिफ्रा नै औ सिलायखोनसै बयबो Video kemana bang tu? Video kemana bang tu? मा खालामदों बेखौ फंबाय बेखौ एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो बेखौ मा खालामनाय जादों सार बाव थारमाने बे एसे गोजौ जाबा मोजां जायो एग्जाम होनो आंनि थाखाय बिनि थाखायनो एसे गोजौ खालामदा फंबायलै लोगोफोर मानसिखौ थैबाय बे दिनै हप हप आखाइ फब गथ'फोरनि न'बा माबानि नङा थैबाय बिदाङा सिङाव फबजाबाय खेख्लाजों हाखायालै रावबो फाग्लासो नै बिराद गुड नाइट खेग्रा जायो माथो दासो जादों होबाव दसबारसो होबाव लोगोफोर नै सारा जाला सारा बै मानसि गोदै फमनायनि मानसि गोदै फमनाय biar duga beras 네, 코라 시대 대학. 구티 바디 탑라 탔더라.
Beli saja. Deklan. Aslan. Oh gila, lir aja baik. Ni sini ayah di kelas nơi OMG. Asal मा बायदि मोनखो दुगैनानै मोजां एकदम गोदानसो खिन्थु बे गोदानसो नै फैगासिनो सासे खारबो नै फैजोबगौ बारबोजोबगौ फंबाय दुगैना माबायदि मोनखो दिनै ओइ र' जाबाय सिगोन मबाइला सिबगोन होलांदो OMG ओइ होलाय होबावलाय हो Sar लोगोफोर जों दा दुगैखांबाय बयबो मोजां दुगैखांबाय आरोना बिमा गंगानि अननायाव मोजां बयबो दुगैबाय दा बयबो नै गानबाय ओंखारबाय दा जों बिनि उनाव थांसिनो आरो नै गेदेराबो थ' बिसोरनोसै आरो लोगोफोर भिडिअआ